रावबो गैयाहाय फैगोनबा रावबो गैया थाइबेंआ नों दा बानायगोन दा बानायला बानायनांगौमोन बेबी ब्लग वाइटि हाय आब' मा खबर मोजां मोजां आगै नोंहालाय मा खबर खोमसि नोंसोरसो स्रां बैयाव थांसै आं खोमसि बेयाव लाबो बेबी ब्लग वाइटि नोंस्रालाय ओंखाम जाबाय नामा बोरै बोरै दं खबरफ्रा खिन्थाहरदो एसे आजा बे सिगांनि माबाया टर्चआ अबाव थाखो बै लाइट होग्राया मा जाखो यालं ब्रह्म मोजां नोंनालाय लोगो मोजां आंनाबो ओंखाम जाबाय लोगो यालं मा ओंख्रि जाखो बड' बय थ्रु हाय आब' हेल' बड' मा खबर बाबुआ देरबाय नामा बाबुआथ' देरबायानो 9 इयार्स जागासिनो दायो 9 इयार्स रानिं बड' बय कैसे हो खबर मोजाङानो नोंहालाय खाना बाना खाया जाबाय जायाखै ओंखाम जाथ'वाखै बड' बय थ्रु मोजां यालं जाथ'वाखै मा ओंख्रि लोगो यालं मा ओंख्रि थेंक इउ लाइभआव फैनायनि थाखाय लेन्टन बाग्लारि बड' बय सापर्ट खालामदो खोमसिसो जागासिनो दसे दै र' नाइस थेंक इउ फोरमान नमि हेल' आब' मा खबर नमि ओंखामफोर जाबाय नामा लेटन बाग्लारि यालं ब्रह्म एसबि खालाम साबस्क्राइब खालामदो निउ लोगो जादो यालं ब्रह्म यालं लेन्टन नै लेटन बाग्लारिखौ साबस्क्राइब खालामनांगौनो खालामदो दे लोगो खालामलायनानै लादो र' आङो रेन्ज होना होनि आया र' जायासै माथो बोरै जाखो
जागोन खालामगोन दे खालामनानै होबानो जाबाय। हायेन लाइक डान थेंक इउ हायेन मा खबर दिनैसो माथो भिडिअफोर होथ्राखै नामा? लेथन बाग्लारि अके फुल वास खालामना होदो आरो अल नटिफिकेसन खालामना हरदो आं खालामगोन दा उनाव फुल भिडिअ नायनानै। यालं ब्रह्मखौबो खालामनानै होदो लेथन बाग्लारि। गैया आंहा ब्लगखौनो लाबोनाय जाला दाना बिराद गोबावसै। गोबावजों लोगो मोनबाय बिराद गोबावखासैमोन आङो फैयिया। हायेन भिडिअस गोबावजों लोगो मोनबाय मा खबर हायेन? मोजां अबेनि मोनलाय नोङो? अ आंहा कपिराइट क्लेम फैदों आरो खालाम फैदों। मानो कपिराइट फैखो ना बेकग्राउन्ड मिउजिकफोर कपिराइट गोनांखौ होदोंमोन नामा? बाक्सानिसो आरो ने अय बाजै सना साग्रिद मा साग्रिद मा खबर? यालङा थांफिनखो ना माखो? प्रमद नार्जारि बाजै लाइक डान थेंक इउ लाइक होना होदो दे। एस आब' मा आगै एस इउ बर' आब' माबोरै दङ एस इउ नङा मा होनो बेकग्राउन्ड मिउजिक मा होनदों मेथ्सखौ होआखैमोन आं बेकग्राउन्ड मिउजिक माबोरैथो कपिराइट फैखो? नैबे बोरैबा जादोंहाय बानायफैलाय दे बियो माखौ चक्लेट बियो नोंनि महरा मोजाङानो थेंक इउ साग्रिद मोजांखा मोजांखा बैसागुफोरा बोरै बोरै थांखो खिन्थाहरलायलायदो दे। बैसागु जोब्बाय नामाब्रा जोब्बाय सप्तासेसो जाबाय जोबनाया बैसागुआ सप्तासेसो जाबाय बारा गोबाव जायाखै जोबनाया
नोंसिनिथिंलाय जोबदोंना जोबाखै ना दाबो दङ बैसागुआ? हेलौ हायेन मा खबर नायगारदोब्रा आंनिखौबो। हायेन लेटन बाग्लारिनिखौबो नायनानै होदो। सापर्ट खालामदो। आंनिखौथ' नोंसोर नायोना नायाथाय भिडिअखौनो भिउसआनो बहुद खम। लेन्टन अके आदा। सापर्ट खालामलायदो गावजों गाव। हेलौ हायेन मा खबर नायगारदो बेखौथ' नायखांखाबाय आं। दे थाब थाब कमेन्टफोर हरना होदो दे। खोमसि नुयो दा नायफैलाय नोङो माबे ओमफ्राय खालामदों बिदिनो जादों माबा दादाद्रायनो। जि खोमसि जाबाय लाइटआनो साथिया साथिया। गैथ्रा माथो रावबो थांफिनजोब्बायसो। मनिटाइज जाबाय ने बाजै नोंना? जाबायमोनहाय जानायालाय। आंहा गैया 300ल' जायो बोलो होना। माया भिउसआ ना मा जाया माया 300? हायेना नायाखै माथो नों आंनिखौ। हायेना लाइभआव थाग्रोदोंहाय दा नायनानै कमेन्ट हरगोन बियो। हायेना लेन्टन आदा नोंहा दाबो 1000 साबसक्राइबार जायाखै। बेसे बुरजा जाखो लेन्टनना साबसक्राइबारा? सम सम नायो लेन्टन नायगोन दे दायो सियुर। लेन्टननिखौबो नायगोन आरो। लाइक मा होनो लाइक होदो दे लाइक जायफ्रा लाइक होआखै। बिक्रम बसुमतारी अय नानि नोंसानिजों अखा हायाखै नामा? हायाखै। सान्दुंसो दुंदों दिनै अखा गैया। नोंसिनिथिं हादों नामा? मा जायगा बिक्रम बसुमतारी नोंसिना? लेटन बाग्लारि आंहा भिडिअ खालामनो बारासे टाइम मोनाखै सानफ्रोमबो अफिस थांबाय थानाङो। बा मालाय जब मावोदां ना लेटन? ओंखायनो मा होनो बारा टाइम मोना टाइम होनो हाया आरो माने ने। मा मावो एसे खिन्थानानै होबा मोजां जागौमोन। हायेन भिडिअस आंहाबो गैया भिउ जाथ्रा। जायाहाय नायलायलायाबा बहा जानो। नायलायलायनांगौब्रा एसे एनै गावजों गाव। बिदिबा बानायनोबो गोसो जाया आरोना ब्लग बानायनो गोसो जाया भिउस फैयाबाथाय। लासिं सिंसो जायो भिउसानो फैया। रिएक्सन बड' रिल्स हाय हेलौ हायेन भिडिअस लेन्टन आंहाबो भिडिअ होनो हाया। मानोबा हाया हायेन? सायाराम नार्जारि हाय आब' बोरै खबरा? दङ थिगानो दङ। बिफर बर' बाजै मा आगै मा जाखो बिफर? बिफर बर' दिनैसो माथो बिराद गोबावजों दिनैसो आं सोलाबथाराखैमोन बिराद बायोबोहाय आरो टाइमखौनो होनो हाया माथो। बिक्रम बसुमतारी क'क्राझार रायमना हागासिनो जोंनिथिं क'क्राझाराव अखा हागासिनो आरोना।
गैया जोंनिथिंथ' अखायानो गैया सान्दुंसो दुंदों। जायाखै हायेन आंहा मनिटाइज जागोनब्रा लासै जागोन भिडिअ होबाय था। बहानिमोन नों सिस्टार? आं उदालगुरिनि। उदालगुरि बहानि हेलौ टिएन बर' हेलौ हाय टिएन थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय। बिफर बर' बेस्थ' नामा दासान्दि? बेस्थ' बिराद बेस्थ' आरो बायोबो। आं बानानैबो फैयाखै लाइभ फैयाखै आरो मा होनो ब्लगबो बानायाखै बे बहुद खम जायोना भिउसआनो ओंखायनो बायो आं। नोंसोरबो नायनानै होथ्रा नालाय। आं रेलवेनि जब्स मावो। हाब नोगोदखा माथो बिदिबा सेलारिया रेलवेना। बेसां मानाव नोंसिना रेलवेयाव मावग्राफोरना? उदालगुरि मा गामिनि? उदालगुरि खाजियामाथि। उदालगुरि खाजियामाथि। खोनाफेराखैदां नोङो जायगाखौ? खाजियामाथि होननाय जायगाखौ। मा ओंख्रि जाखो आब'? ओंख्रिया जिंखा ना गोरान बाथोनसै। गैला बेखिनियानो। नोंस्रालाय ओंखाम जाबाय? सायाराम ओंखाम जाबाय नामा? लेटन बाग्लारि अ जोंसारमोननि गामिनि नामा? औ जोंसारमोननि गामिनि आं। जोंसार अबे सासे जोंसारखौ होनदों नोंबा? नोंलाय बहानि लेटन? अबे सासे जोंसारखौ बुं? जोंसार नामाथ' अनेक दङ जोंनिथिंजायनि। जायाखै आब'। दाबो जाया? लेटन बाग्लारिया बहानि मोनलाय खिन्थादो? सोर जोंसारखौ बुंदोंमोन? अबे सासे जोंसारखौ बुंदों? मा ओंख्रि? जिंखा ओंख्रि जिंखा ना गोरान बाथोन। उदालगुरि कार पार्किं लै नङा। उदालगुरिनि ना मा जाखो? उन्दुनोसो ओंखारबायहां। ओंखाम जाहैजोब्बायदां मानसिफ्रा थांफिनजोब्बाय माथो। सायारामालाय बहानि? कमेन्टस नायखुमाग्रा दङ साथाम साब्रैसो। लाइक होदो दे जायफ्रा गोदान फैदों लाइक होदो। लाइक गैयाबा लासिं सिं जाथारो। उदालगुरि साइकेलनि देंगा जोंसार। साइकेलनि बुजियासैहां। उदालगुरियाव साइकेलनि मा बिलाइ देङा जोंसार। अबे सासेखौ होनदों मिथिला आङो।
बिस्वनाथनिसो आब' बिस्वनाथखौ खोनाबाय थादोंहाय जायगाखौ नुहैफेराखै जोङो। दोननोसै दै आंबो ओंखाम जाहैनोसै आंबो ओंखाम। बाय बाय। आं दोनबाय।